बारहुंखालै बारहुंखा आयो नै अखाजों बारहुंखाजों फाग्लासो मा जाबावनांगौ बिदिजों प्रग्रामा एस नै बारहुंखा नायनो हागोन नै लोगोफोर नै बारहुंखा बारहुंखा लागाव नै अखाजों बारहुंखाजों नै लागाव नै जिफोर जोब्बाय लागाव जिफोर जोब्बाय नै जिफोर जोब्बाय नै बारहुंखा लागाव बारहुंखा सेस बारहुंखा नै जिरा बुथार जाजोब्बाय बारहुंखा सेसलै ओइ बुरजा बावनांगौ बारहुंखा सेस बारहुंखा नै बारहुंखा नै जम हाव जालाजोब्बाय आरोना एस बारहुंखा अखा बारहुंखा अखा सिजोब्बाय नै लागाय सिजोब्बाय गस्लाया जेबो गैला लागाय जुम जाबाय नै माबा केमेरायानो लागाय सिजोब्बाय थांनो चान्स गैला नै सिजोब्बाय मबाइला थुफाबो जाबावला नै अखा सिनानै लागाय मबाइला थुफाबो जाला अखा सिनानै अखा बारहुंखा नै सेस मबाइला थुफाबो जाबावला आंना नै अखा सिजोब्बाय मबाइलाबो बारहुंखा अखा लागाव नै सोरबा दासिङाव एब्रेबाय आरोना नै बैसां सिङाव मबाइला थुफाबो जाला नै अखा सिजोब्बाय गोजांबायबो